आं बिथांखौ मोनसेखौल' खावलायगोन रायजो राजाखौथ' मा खावलायनाय रायजो राजाया बेनो रायजो राजाया जोंखौनो सायख'खादों गावसोरनो दिनै दोलै नोगोरै जोंखौ दि सरकार दानायनि थाखाय थुलुंगादों आरो जोंखौनो दैथायहरदों खिन्थु आं खाम्फा बरगयारी बिथांखौ बेखौल' खावलायो बिथाङा खोब एक्सपिरियेन्स गोनां पलिटिसियानमोन बर'नि गेजेराव खिन्थु बिथांनि माखासे जाख्ल'नाय पार्टिनि हुदा बे हुदानि थाखाय बिथांमोना दिनै समाजजों जोखारजाबाय आरो जोखारजानो थांगासिनो दङ आं बेखायनो बिथांमोना रियेलाइज जायोबा मोजां जा साफा सानै नोंथांमोना देरहानानै जोंजों सरकार दानायाव अपोजिसन हिसाबै गसंगोन जोंखौ मोजां खामानि मावलांनायाव थुलुंगागोन बेखौ जों मिजिंथिदों खिन्थु जाख्ल'नायनि थाखाय दा थुलुंगाथों बेखौ जों खावलायो। नोंथांमोननि दा प्रेजेन्टआव माबायदि चिराङाव मोनगोननि रिजाल्टखौ मोननो हादों? चिराङाव ओरैनो उन सिगांथ' जाबाय थादों दा जोङो गंद' मोनगोनखौ सियर बायदि मोनहरबाय जोंहा मिजिङा मोनस्निमोन खिन्थु दासिम गंद' मोननाया फ्राय सियर जानानै दङ अब्लाबो जों गंसेखौनो फैगोन बायदि मिजिं खालामदों खिन्थु गंद'नि गाहायाव फैया। नोंथांनि थाखाय माबायदि चेलेन्जिं जागोन? बे इलेक्सना आंनि थाखाय चेलेन्जिं होननानै आं सानाखै बेफोरबायदि चेलेन्जिंखौ आं बहुद खालामबोबाय बे पलिटिकेलि आंनि फार्स्ट चेलेन्जिं खिन्थु देरसिन चेलेन्जिंखौ आं बेखौल' सानो जेराव पिपल पार्टिया सरकार दानो थांगासिनो दङ दानायनि उनाव जोङो कारापसन गैयै जाख्ल'नाय गैयै सोबख'नाय गैयै मोनसे समाज दानो मोनसे सरकार दानो थाखाय जोंहा गेदेर चेलेन्जिं दङ बेसो जोंनि थाखाय देरसिन चेलेन्जिं जागोन होननानै आं सानो। दिनैनि बे नोंथांनि बियाबाव नोंथांनि रिजाल्टआ माबायदि मोनगासिनो दा प्रेजेन्टआव? जोबोद गाहाम आं जेसेबां एक्सपेक्ट खालामदोंमोन एसेबां जायाखिसै खिन्थु 2 पेजआ जानानै थांबाय आंहा फार्स्ट पेजआव फ्राय माने 800निफ्राय 900सो लिडिं जागोन नंदोंमोन खिन्थु 375ल' लिडिं जाबाय दा आनफर्चुनेटलि माखासे जोंनि मानसिफ्रा बुनो रोङैयाव रिजेक्ट जानाया बारा जानायखाय बिदि जादों। सेकेन्ड पेजआवथ' आङो 2900निबो बांसिन देरहादों थार्ड पेजखौ डिक्लेयार होनो थांगासिनो दङ बेखौ डिक्लेयार होयोब्ला आं नोंथांमोनखौ थोंजोङै बुंनो हायो 4500निख्रुइबो बांसिन भटआव आं लिडिं जागोन आरो मोननैल' पेज थासिगोन नालाय मोननै पेजआव मोननैसो डाउटफुल जेनेबा बे गोदोनिफ्रायनो देरहाबाय थाग्रा बेयाव एसे दङ हयथ' बेवहाय बियो 200-300 लिडिं जानो हागौ बे मोननैसो माबायावहाय सेन्टाराव भटिं सेन्टाराव बाखि 6000निख्रुइबो बांसिन भट मोननाया लिडिं खालामनाया जोंना सियर जानानै फैबाय।